tini BJP Yakarwi Penang na sung khabai khubai Lamsogwi buba grake buba grake buba grake tini sini thanchani mari bobagrani thanchani mari jen TIPRA MOTHA sini takho Prosenjit bo sini thanchani mari phaisok paika जों TIPRA MOTHA bodol ang sakbaithang tini bono sini thanchani mari TIPRA MOTHA khaba khubai Lamsogwi jora kudukma bo tamu khlainai khlai amo haike palama yang tongkha bo thajingo saka je BJP hai bodol khai tongphono bobogarana hamjamoni bisingti bo sini TIPRA MOTHA na bising bisingo suboi tongo engke abon bago engke tini ka ekdom sakbaithang phang kaino sini TIPRA MOTHA phai hapaika BJP hai party no Yakarwi karon finally bo dorkar tongo sini mo TIPRA saroni je naharmung je TIPRA saroni odikar o odikar no जों जे आंचलिक दल खायनाय बरंनो फां फांगाय खरं तिसै मानो बरंनो सानै मानो नेशनल पार्टी हाय जागारगो तंगै BJP हाय पार्टी तंगै दफानि बागै कायसा कक थाइसे सावै मैया तामनि बागै एंगे दफाना हामजागै दफानि बागै सामुं खायनाय एंगेबा तामनि बागै BJP बदल हाय तंनाय हिनै बतिनि बायथां Yakarwi बतिनि तीन TIPRA MOTHA बदल फैसा फैका आबन बागै सिनि दुराय सामरानि जत जिन TIPRA MOTHA खायनाय ते बोबाग्रानि मारि थानसानि मारि तंनाय न जों बरंना खाबाय खुबाय Lamsogwi नुखाना बुसु बरक कबंमा जों दिनि बरो Lamsogwi गाबोनो सानान मुसुंगो बसकांनि ओ तालो सिनि ब्लेस कमिटि सं मारि नन थांगै तंगो सिनि एन्टायर TIPRA 587 ब्लेस कमिटि तंगो आंखा खाय हाजि 587 नि बिसिंगो 587 नो TIPRA MOTHA रक कपला एंगनाय ते कुबुनि बदनलो कायसा ब्लेस कमिटि फनो सुं नाहानानि रिया सुं आबो बागिनो आदिगिनो नाहारै सामंखाय तंगो बसकांनि तालो इलेक्शन नकाय सुं फुनुगै रिनाय TIPRA MOTHA बदल 587 नि बिसिंगो 587 नो कपलायखा सुं आबो फुनुगैनाय सिनि थानसानि मारिनि बिसिंतै ते सिनि बोबाग्रानि तुदुलमानि बिसिंतै हामबाय आं सिगाङाव ओमफ्राय तो BJP खालायमानि 2014 नि सिम खालायो 2014 नि सिम खालायै आरो परे 2018 आव आंखि BJP गभर्नमेन्ट बतु बुखा आबनि यागरो तुरुखाय सामुं सेंखा फियाबा सामुं सेंमानि यागरो आनो दायित्व गुरि जाखा फियाबा आबनि बिसिंखौ बो कातार कुबुनि पार्टीनि बरो Yakarwi फायो फायमानि यागरो आमहायनो जों कसाम तंनाय रंनो बरो तुरुक नरनानि चेंखा ओंखाय आफुरुन सिमिनो सुंगो तामनानि बुखा बिलाइनो कस्त ओंखा तामनिके जे जागा सुं पयला तुनायबा के आबन परे ओंखाय तुरुक आमहायनो ओंखाय प्लाय आं BJP ओ तंफानो जे समय सिनि लाई थांनाय 5 बोसोर सिनि MDC सिनि अनन्त सार जखन तंफ्रु आफ्रुफान आं BJP नि हमफाना एडिसिनि बागै आं बिसिंथि खलायै सिनि मथानि बाय आं गुरुंगै सामुं तांगै दंगो ओंखाय हायफाना ताक्राय एडिसि ओ बांसाकां जयनिं खलायनो हेना आं संगै दंगो मानि फियाबा आबनि यागरो बरक तैसा आना कयख्या आं बाय मारायख्या ओंखाय ठीक आसे आं तैसा नाय नागिरानो नै आं खाबिसिं सायसुंनो संगै दंखा फियाबा हायनाहाय इलेक्शन लाई थांमानि मुभमेन्ट परे ओंखाय अमाहाय उंगै दंगो ओंखाय आबनि परे ओंखाय आं खाबाय खुबैखे माने बुखाना क्राखै बसाखा दाबु ओंखायले आं ते अर तंलिया तामनि ओंखाय बोबाग्रानि जे नाहारमु जे बोबाग्रानि सामुं तांमु बिनि बेबाक अंकना आं हामजागै ते अमाहायकेना आं तंनाय ते अमाहायकेना जे अ संसार तंसाक एबा खाबा जतदिन आनि फान तंसाक बोबाग्रानि सामुंनो तांगै थांनानि बागै आं तिनि हायनोहाय बोबाग्रानो नाहारै आं तिनि TIPRA MOTHA फायसक पाय हामबाय बिसुक भोटार तै फैगोन भोटार हंखाय तो आनि नक नि भोटार तंगो चिनगो कायथाम ते अमाहाय खलायै आनि बिसिं पासां तो तंगो न अब हुइजा खाय न ओंखाय तिनि कायसा बरक फायना तंगो बर सकपायलिया चिनरो थैलै थादों ओइ तंगोबा ब सकपाय मानदिया फियाबा तंगो आनि अमाहाय न तामनिके आं तो कसाम पार्टी खाय फेमाबा ओंखाय बाक्सा हंखाय चिनि बर रं अबनो किरिजागु अमाहाय जागा थांके आं अमाहाय दे माया अंनो ओंखाय एमप्लय खलायले नगो हंखाय ब जे जागा चाकरि खलाय तंमोन आ जागानि ट्रान्सफार खलायजांनानि किरिजांनाय गोबां पद्रे पत्तो फियाबाबो बुसकांनि चिनि पन्चायत इलेक्शन हंखाबो बेबाक जत अ भोटार भोट मानबायना अबसुं खाख्लाय हामबाय निन मुंखाय आनि बुमुंखा हंके प्रशान्त देबबर्मा सिगाङाव कोनो पद दंमान दा BJP सिगाङाव हंखांके आं मन्दर सामुं तांगै तंमानि हंके आबन परे बुटो बो आनो जनरल सेक्रेटारि रिजाक आबन परे हंके चेन्ज खलायते खलायमां न दाबो एक्स न हमा हंखाता हायफान आंगाव दायित्व कोनो गुरुत्व रिया जे जागाव जे सामुंनि दायित्व बारजारि जागो अ सामुंनि मतन जे सामुं तांगै मेयाखै आमहाय सामुंनि पद मानबे ताम लाबा मुंसाबैयाबो हामबाय आसुक